गेलेजाला मेरा गेमाल' गैला। हेलौ लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै नै दायो बेलासियाव दैमायाव बेरायनो फैदों आरोना। दैमानि दैया अखा हायै हायै देरजोब्बाय नालाय, ओंखायनो दैमायाव एसे बार जानो फैदों। नोंथांमोना इन्टारेस्टेडबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नै आङो दैमायाव दायो माने बेरायगासिनो आरोना। तामां दैफोरा लोगोफोर सब दैबाना जाजोब्बाय आरोना। अखा हायै हायैनो अखायानो मथथे हागानो रोंला नालाय, ओंखायनो दैफोरा हा गिसि गालाबायनानै खुरखालाजोब्बाय। नोंथांमोननो आङो खोन्थालांबाय थागोन आरोना, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नै लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। जोंनि गामिनि दैमा आरोना इयो जोबोद गिदिर दै जादों अखा हाबाय थानानै। सानफ्रामबो अखा हाबाय थानाया लोगोफोर, बियो दैया बुहुद गिदिर जादों आरोना। बेनिफ्राय नै हा बायदि माने खुरखाजोब्बाय आरोना दुब्लि बारिखौ, हाखौ। मथथे बियो दैमाया जेबो इना खर' गैया आरोना, दुब्लि बारिनिफ्रायनो माने बोहैबोलाबायनानै दैमा जाना फैयो आरोना बियो। नोंथांमोना नै नायलांबाय थानो हागोन। ओरैजाय माइबारि गोजा आरोना लोगोफोर। नै बैनो जोंनि गामि आरोना लोगोफोर, बेखि जोंनि गामि मोनगोन। आरो ओरै थांबा सन्दना, बेनिफ्राय ओरै थांबा एकदमबारे खौरां आरोना लोगोफोर, सिदा हाजो आरोना इखै। नै लोगोफोर मोनसे फोसावनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ बेसे हायो शेयार खालामनानै लोगोफोर सापर्ट खालामदो, जाहाथे आङो 1K जुदि साबसक्राइब जायोब्ला नोंथांमोननि अननायाव आं माने गोबां जायगायाव माने बेरायनानै नोंथांमोननो जोबोद मोजां मोजां भिडिअ इन्टारेस्टिं भिडिअ लाना फैबाय थागोन। नोंथांमोना बेसेबां हायो आंनि इउटुब चेनेलखौ शेयार खालामनानै सापर्ट होदो। देसुन साम मासटु किमान पाइसे? Was ist tonal? Von was जोंहानि गैला ना 6 घन्टा बारबाय टाइमा। गेलेजाला मेरा गेमाल' गेलेजाला। मा? नै लोगोफोर, दायो जोङो हाग्रा बारि बारि बेरायगासिनो आरोना दैमा जिं जिंनो। नै जायगाफोरखौ नाय, बिराद बरिया, जोबोद समायना आरोना जायगाया, प्लेसआ। लोगोफोर, आं दायो नै केनेल बेरायदों आरोना, दुब्लि बारि बार जादों आरोना, गुसु बार। बेनिफ्राय नाय माबायदि जोमैया जोबोद खोमसि आरोना, गोबां अखा हागोननि माबा आरोना इयो सम्भाबना दङ आरोना लोगोफोर। आरो ओरै साइन्टिस्टफोरा बुंनाय मथेथ' साननै सानथाम दंबावो आरोना पेन्डिं अखा हागोना, गोबां बिबांनि अखा हागोन आरोना जोंनि आसामावबो होनबाय थानाय खोनागासिनो आरोना जोङो निउसफोर बायदियावबो। लोगोफोर, दायो नै जोबोद गुसु बार बारदों आरोना। लोगोफोर, नैबे केनेलावनो आङो जिरायनानै थाबाय थायो आरोना। बेनिफ्राय बे केनेलावनो आङो रिल्स ओरै बायदिसिना भिडिअ बानायलाबायनाय, भिडिअ एडिटिं खालामनाय बेनो खालामफैयो आरोना लोगोफोर। बे जायगायावनो बरियाखा लोगोफोर जायगाया नै। स' लोगोफोर, नोंथांमोना बेसे हायो आंनि इउटुब चेनेलखौ शेयार खालामनानै 1K साबसक्राइब खालामदो लोगोफोर। आसा खालामबाय आं नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ थाबैनो शेयार खालामनानै 1K साबसक्राइब खालामगोन होननानै मिजिंथिबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ, बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। टमे आंनि बडिगार्ड लोगोफोर, इयो आंनि बडिगार्ड मानै दङ नै। मोनायाव रावबो फैनाया जाहानाव डेन्जारसो नंखायो आंना बडिगार्डआ।